गिबियावनो आरोबाव आं सबखौबो खुलुमबावबाय प्रेस नोंथांमोन लोगोफोर जाय फैनाय बिनि थाखाय बहुत बहुत धन्यबाद आरोबाव जों फुटबल आसामनि एसोसिएशना आरोबाव थामथि खेबथानि थाखाय आरोबाव जोङो क'क्राझार बे बिटिआर ओनसोलाव फालिनो थांगासिनो दङ डिसेम्बरनि 3, 4, 5 थारिखआव जों अलरेडि कनफार्म खालामबाय आरोबाव गेलेफैनो थाखाय 15टा माने स्टेट्सआबो कनफार्म खालामखाबाय आरोबाव माने फैनायनि आरो मोनथाम मोनब्रै स्टेट्सआ कनफार्म खालामबावनायनि जोंहा मोनसे आसा दंबावो स' गतिके फुटबला बहुत टेक्निकेल आरो बहुतानो मिथियोबो आरो बहुतानो मिथियाबो बे गेमखौ आरो बे गेमा जोंनि बे आसाम ओनसोलावनो दाबो एसे माने बेबी बादि दङ दा जों बेखौ मोजाङै आरो प्रमोट खालामनो हायोबा जोंनि फंबायमोन माने जोंनि बे बिटिआर ओनसोलनि आरो जोंनि आसाम ओनसोलाव बहुत पटेनशियल माने प्लेयार्सफोरबो दङ दा गतिके बेफोर गासैखौबो लाजोबनानै जोङो माने मोनसे बेफोरबादि आरो नेशनेल लेभेलाव बेबादि कम्पिटिसन खुंनानै गथ'फोरखौ मोनसे उत्साह होनायनिबो जोंहा मोनसे थांखि बे कम्पिटिसनखौ बाव लाबोनाया आरो बिटिआर होनोब्ला माने क'क्राझार होनोब्लाबो मोनसे जोंहा बेबादि सिनायथि दंखायो माने गिदिर गिदिर माने मोनसे बेबादि प्रग्राम फाथिनायनि थाखाय आरो बेबायदियैनो माने बेबो मोनसे नेशनेल लेभेलनि इभेन्ट आरो आं सानो माने बे नेशनेल बे फुटबल जि कम्पिटिसन फैगासिनो दङ बे जाखांनायनि उनाव आरोबाव माने बे स्पर्ट्सआ मोजाङै माने जोंनि बे गुथै ओनसोलाव माने प्रसार जाहैगोन आरो प्रसार जानानै आरोबाव माने गेलेग्राफोर ओंखारगोन आरो बे ओंखारोब्ला आरो जों माने नेशनेल टीमनि थाखाय जों बिसोरखौ आरो मोजाङै मोजां बेबस्था खालामनानै गोजौआव फाथायहरनायनि जों बे लामाखौ लागोन आरो स्पर्ट्सआ मोनसे बेबादि मोनसे प्लेटफर्म कि माने बा टटेल इन्डिभिजुवेलिटिखौ जाय माने बियो मा होनो बेखौ डेभेलप खालामनायनि मोनसे मिडियाम बियो ओंखायनो माने स्पर्ट्स बिटिआरआ जेरखम माने बे स्टेप्सखौ लालांदों बिटिआरआ जेबादि आगान होलांगासिनो दङ स्पर्ट्सखौ डेभेलप खालामनो थाखाय बेयावबो आं सानो माने बे कम्पिटिसनाबो मोनसे बिनिनो पार्ट आरो जेसेबां जों कम्पिटिशन्स बेबादि खालामनो हागोन लाबोनो हागोन आं सानो माने गथ'फ्रा आरो मोजाङै उत्साहित जागोन गथ'फ्रा आरो मोजाङै गेलेगोन आरो गेलेनायनि मोनसे बिसोरो मटिभेशन्स मोनगोन ओंखायनो बेबायदि खेबावनो जोङो बे गेमखौ आरोबाव लाबोफिननाय जादों जोङो आसामाव अलरेडि खनथाम माने बे गेमखौ खालामखांबाय खनसे नैबे जायोब्ला बे खनथाम जाबावगोन खनसेया गलाघाट डिस्ट्रिक्टआव आरो खनसेया माने गुवाहाटी सनापुराव बे एलएनएपिनि केम्पासाव खालामनाय जादोंमोन आरो बेयाव बहुत मोजां माने रिजाल्ट फैदों आरो बहुत माने जोंनि गथ'फ्राबो सुबिदा मोनदों आरो इन्टारनेशनेल लेभेलावबो आरो जोंहा दा बेबादि गेलेनानै जोंनाव दा इन्टारनेशनेल प्लेयारबो दं आरो इभेन इन्टारनेशनेल माने रेफ्रिबो दं जोंनि माने बर' हामारिनिफ्रायनो दा गतिके स्पर्ट्सखौ जोङो आलदा आलदा डिसिप्लिन थाबाबो बे डिसिप्लिनखौबो जोङो बे मोजां जौगानाय डिसिप्लिनजोंबो लोगोसे लांफानो थाखाय जों दा बहुत माने गोसो होदों आरो आं सानो माने बे जोंनि स्टेप्स लानायाबो बा बेबादि कम्पिटिसनखौ लाबोनायाबो निस्सय माने जोंनि गुथैबो माने माहारियाव ससाइटियाव बे मोनसे मोजां माने बदलाव लाबोनो हागौ आरो बेजों लोगोसे आं माने आसाम सरकार जिहेतु माने बिसोरो जोंखौ सापर्ट खालामबाय थागोन आरो अब्लाबो खालामबाय थागोन होननानै आं बेखौबो सानखायो आरो लोगोसे पार्टिकुलारलि दा बिटिआर गभर्नमेन्टआ आरो माने चिफ सारा जेरखम माने जोंखौ माने मोनसे बोलो होदों आरो जेरखम माने जोंखौ मोनसे साहस होदों आरो मोनसे मटिभेशन्स होदों खारन चिफ सारानो देखायलांगासिनो दं बहुत माने बेबादि बेयाव माने नेशनेल लेभेलनि किसुमान इभेन्ट्सखौ अर्गानाइज खालामनानै जिहेतु माने बिनिफ्राय बहुत गथ'फ्राबो सिखायगासिनो दं बे खालि मोनसे कम्पिटिसनल' नङा बेयाव खालि नायग्राफोरल' नङा खिन्थु नायग्राजों गेलेग्राजों माने जोंनो बहुत माने ससियेल एसपेक्ट्स माने ससियेल किसुमान क्वालिटिसखौबो जों डेभेलप खालामो आरो जों बेखौबो सिखायो बहुत डिसिप्लिन माने बेफोराव फैयो लोगोसे आरो जायगायाबो माने मोजां जायो आरो जायगाखौ मिथियो बाहेरनि दा जोंनाव बेयाव फैगोन खमसे खम माने 15-20टा स्टेटआ फैयोब्ला बे 15-20टा स्टेटनि मानसिफोरा माने मिथिलांगोन जोंनि बे जायगाखौ माने बे ओनसोलखौ खारन जोंनि ओनसोला पार्टिकुलारलि जों बर' होनोब्ला माने बहुत माने सिगाङाव जे इम्प्रेसन्स दंमोन किसुमान बेफोर इम्प्रेसन्सफ्राबो क्लियार जाहैगोन माने जों बे जायगाया मा बे जायगाया माने
बुहुदानो सानो माने दाबो बुहुद आन्डार डेभेलप दं होननानै खिन्थु बाव फैनायनि उनाव बुहुदनि मानसिफोरनि माबाया बे माने चेन्ज जालाङो गतिके जों बेखौबो सानो जे माने गुतै माने भारतबर्षनि मानसिफ्रा फैनानै माने बिसोरनो जोंनि थाखाय मोनसे एम्बासाडरबो जाहैगोन जोंनि माबाखौ हजोंहाय मिथिहैनो दस्रा जायगायाव जोंनि बे ओनसोलनि बिखयैबो बुंहैनो थाखाय आरो जोंनाव मा दं मा गैया जोंनाव बेसेबां मोजां गथ'फोर दं गथ'फोर गैया गेलेनाय थानाय जानाय लोंनाय साफा बेफोरखौ मिथिहोनायाबो माने बे जोंनि थाखाय मोनसे हारिमुनि माने जौगाथाय ओरैनो दा कनफार्म हरनाया जोंनो इउपि उत्तर प्रदेश दङ पान्जाब दङ दिल्ली दङ ओमफ्राय ओरैजाय बेंगल दङ उरिष्या दङ उत्तराखन्ड दङ हारियाना दं राजस्थान दङ बिसोरो माने दा कनफार्म खालामहरजोब्बाय आरोबाव जोङो माने किसुमान स्टेट जाय दाबो खालामहरथ'वाखै जिहेतु दा एसे टाइम दंबावो दा जों आरो एक्सपेक्ट खालामबावदों आरो मोननै मोनथामसो स्टेटआ माने बिसोरो फाथायहरगोन होननानै गावसिनि कनफार्मेशनखौ बे हाई स्कुल फिल्डआव हाई सेकेन्डारि हाई स्कुल फिल्डआव इन'ग्रेसन प्रग्रामा थार्डआवनो जागोन ओमफ्राय जोङो आलासि महरै दा मेडाम गार्लसाखौ जोंनि जे स्टेटनि स्पर्ट्स मिनिस्टार जों बेखौ कन्टेक्ट खालामगासिनो दं आरो खुब सम्भब माने बे माने फैगोन आरोखि कनफार्मेशनखौ हरथ'वाखै गावनि सिडिउलखौ नायनानै आरो जोंनि चिफ साराथ' दंखायो आरो माने लकेल माने एमपि सार एमएलए सार बिथांमोनखौबो जों हांख्रायहरगोन आरो स्पर्ट्स डाइरेक्टर जिहेतु माने जों स्पर्ट्स डाइरेक्टरनिफ्राय बहुतखिनि माने बेफोर सापर्टफोरखौ टेक्निकेल सापर्टफोरखौ माने लानाय जायो गतिके बिसोरथ' थाखागोनानो माने जोंनि माने स्पर्ट्स फ्रेटारनिटिनि मानसि हिसाबै आरो लोगोसे दा जोङो फाइनाल लिस्टखौ बानायथ'वाखै खालि माने गिदिर माने जाय माने बिसोरो आलासि महरै जाय फैगोन बिसोरखौल' जों एसे सायख'नानै दा दोनथ'दों कनफार्मेशना दाबो फैथ'वाखै आरो खिन्थु बिसोरखौ हरनाय जाबाय आरो बिसोरो होनदों माने 100% जों फैगोन बाट माने दिस टाइम माने पइन्ट अफ टाइम माने जोङो फाइनाल माने कनफार्मेशनखौ मोनथ'वाखै आरो खिन्थु जोंनि आलासि महरनि थाखाय बिसोरखौ सायख'नानै दोनखानाय जाबाय रायजो राजाफोर नङाबाथ' जों जेबो खालामनो हाया रायजो राजाफोरखौथ' जोंनो नांखागोन ओंखायनो जोङो रायजो राजाफोरखौ जेसेबां माने बे क'क्राझार ओनसोलनि दङ बिसोरखौ माने आङो आखाइ माने खबजबनानै खुलुमनानै सबखौबो माने बे स्पर्ट्सखौ नायफैनो थाखाय माने आं खावलायनाय जाबाय आरो बिराद इन्टारेस्टिं बियो बेखौ नायबा माने बिराद मोजां मोनगोन आरो माने बहुत टेक्निकेलबो आरो बहुतआनो नुवाखै दा बे माने एसे गोदानबो जाहैगोन दा गोदान बुस्थुखौ नुयोबा सबबो एसे मोजांसिनबो मोनो गतिके आं बेबादि साननानैनो माने गुथै रायजो राजाफोरखौ जेसेबांसिम माने बे मेसेजआ थाङो बा बे जोंनि प्रेस माबाखौ नायो आं बिथांमोनखौ माने आदा आब' माने बिद' बिनानाव फंबायफोरखौ सबखौबो आं माने आखाइ खबजबनानै माने बे गेमखौ नायफैनानै माने जोंनि बिटिआरनि बे मा होनो क'क्राझार ओनसोलाव माने बे कम्पिटिसन बानायनायखौ माने साक्सेसफुल खालामफैयो बेनि थाखाय आं खावलायबाय अल आसाम चकबल एसोसिएशननि जानानै नोंथांमोन प्रेस मिडियानि गासैबो नोंथांमोनखौ आङो सिगां साबायखर बावबाय आरो लोगोसे जोंनि मानगोनां आफादगिरि दङ आरो लोगोसे जोंनि नेहाथारिफोर दङ जोङो नोंथांमोनखौ प्रेस मिट लिंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनाव फैगौ 3-4-5 डिसेम्बरनि तारिखआव जों मोनसे अल इन्डिया बेसिसनि मोनसे जोङो नेशनेल चकबल चेम्पियनशिप लानाय जादों दा बेहाय गासै 20टा स्टेट अलरेडि जोंनाव एफिलिएटेड दङ बिनि गेजेराव गासै दासिम जोंनियाव 15टा स्टेटआ अलरेडि जोंजों फाइनाल जाबाय आरो बिथांमोना फैनायनि खोथाया अलरेडि फाइनाल जाबाय दा ओंखायनो जों बे टुर्नामेन्टखौ चकबल टुर्नामेन्टखौ जोङो बिराद गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो आखायाव लादों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो जिबायदि बिथांमोना साहस होदों आरो बे टुर्नामेन्टखौ फाथिनायाव बिथांमोनजों निस्सय जोङो सावरायलायनानै बेखिनि टुर्नामेन्टखौ जों फाथिनो थाखाय आखायाव लादों दा ओंखायनो बे सिनियर नेशनेल चकबल चेम्पियनशिप टुर्नामेन्टआव जोंहा गोबां आलासिफोरबो फैगोन आरो बिनि गेजेरजों जोङो नोंथांमोननो बेखौनो मिथिहोनो सानदों जों बिराद गाजा गोमजायै मोनसे जोङो अपेनिं सेरेमनिखौ लानो नागिरदों मानोना जोंना अपेनिं सेरेमनियाव बर' हिसाबै बर' ओनसोलाव जानाय हिसाबै बिटिआर ओनसोलाव जानाय हिसाबै जोङो जोंनि बागुरुम्बा डेन्सनि थ्रुयै जों मोनसे कालारफुल जों मोनसे प्रग्रामखौ जों
आखायाव लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनाव बेबायदिनो जोङो जोंनि आसामनि जे जोंहा एन्थेम दङ जे जोंहा मा होनो अ मोर आपुनार देश जोङो बे गानफोरजों लानानैनो जों मोनसे कालारफुल जोङो प्रग्रामनि गेजेरजों जोङो अपेनिं टुर्नामेन्टखौ जोङो जागायगोन बियो 3 तारिखनि जोङो 11टानिफ्राय अपेनिंखौ जोङो थिग खालामनो नागिरदों आरो बिनि उनाव जोंहा गोबां आलासिफोर थागोन जोंनाव स्टेटनि आलासि थागोन जोंनाव नेसनेलनि आलासिफोर थागोन आरो बेजों लोगोसे जोंहा बे टुर्नामेन्टनि गेजेरजोंनो जोंहा फैगौ 4 तारिखआव जोंहा मोनसे मा होनदों जोंनि इन्डियान सकबल काउन्सिल जोंहा बेहाय जेनेरेल मिटिं दङ बेहाय जोंना फेडारेसना गोदान जागोन दा ओंखायनो निस्सय नोंथांमोना बेहायबो मिथिगोन जे सोर व्यक्तिफ्रा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जागोन दा बेहाय गासैबो जोंनि अल इन्डियानि जायफ्रा जोंना सकबलनि स्टेट माने एसोसिएसनफोर दं बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेहायनो जोङो मा होनदों सावरायलायनानै बिनि गेजेरजों भटिंनि गेजेरजों जों गोदान माने फैगोन जोंनि 23निफ्राय लानानै 28 सिम जि मोनसे जोंहा 4 बोसोरिया जि मोनसे बडि जायो बे बडिया फुलफिल जागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बेजों लोगोसे जोङो गोबां जोंनि टीमाबो दा अलरेडि आसामनि टीमा मेन अमेन टीमाबो अलरेडि जोंना ट्रेनिं माने कचिंआव दंगासिनो दङ हयथ' निस्सय नोंथांमोनखौ जों साननैसोनि उनाव हयथ' बे ग्राउन्डआव लिंहरनानै जोंनि मा होनदों आसामनि जिखिनि टीम रेडिफोर दङ बे टीम रेडि जाबाय थानायखौबो नोंथांमोननो जों देखायगोन दा ओंखायनो आं खावलायदों जे बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा लोगोसे आसामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जाहाथे बे गेमखौ नोंथांमोनाबो नायफैनो हागोन आरो सुन्दर भाबै बे गेमखौ हयथ' निस्सय बयबो एसे एनै जि जायगाफ्राव जादोंमोन जि स्टेटफ्राव जादोंमोन हयथ' नोंथांमोना निस्सय मिथिखायो मानोना सकबल होनना बुङोब्ला फ्राय जोंनि नोंथांमोना मिथिखायो जे आसामा एसेब्लाबो जोंहा पजिशनाव दङ मानोना जोङो 2015निफ्राय लानानै दासिमाव जोङो गोबां जों पजिशन मोननो हादों नेशनेल लेभेलाव आरो जों आसा खालामदों देग्लायनि नैबे मा होनदों नेशनेल टुर्नामेन्टआवबो जोंनि नैबे क'क्राझाराव जि जागोन बेहायबो जोंनि आसामनिफ्राय मोजां मोनसे पजिशनखौ लानो हागोन मेन अमेन हिसाबै मानोना बेहाय गासै मा होनदों जोंनि उसुंसेनि माखासे स्टेटफ्राबो बाहागो लागोन आरो बिदिनो मा होनदों गुबुन गुबुन स्टेटनि मा होनो प्लेयारफ्राबो अलरेडि रेडि जानानै दङ दा बिथांमोना 2 तारिखआवनो सफैजोबगोन गासैबो प्लेयारफ्रा 2 तारिखनि मोनायाव बिथांमोना सोरबाया सफैगोन सानाव सफैगन आरो मा होनदों जोङो बिनिखायनो जोङो 3 तारिखनि जोङो मा होनदों 11 माने जोङो माने टाइमावनो जोङो माने बेखौ जोङो अपेनिं खालामनो हागोन बिनि उनाव जोङो गासै जोंनाव बेहाय मा होनो 500निफ्राय 600 जन गासै प्लेयारफ्रा बेहाय बाहागो लागोन हौवासा हिन्जावसा आरो जोंना गासै हौवासा टीमा 15टा अलरेडि जानानै दं आरो आइजोफ्रा गासै 10टा टीम 10टा स्टेटआ बाहागो लागोन दा बेखौबो गासै जोंना 25टा टीमा अलरेडि रेडि जानानै दङ दा ओंखायनो आं आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों हयथ' बयनोबो मेसेज होनो हागोन आरो जों बेखौनो मेसेज खावलायदों मानोना जोङो जोंनि गासैबो माखासे खामानिफ्रा अलरेडि माने अलमस्ट जोबनो लामायावसै मानोना जोंनि आखायाव दाबो 13 दिनल'सैसो मानोना जों बहाय दोनगोन मारै खालायगोन गासैबो बिनि थाखाय जोंना रेडि जागासिनो दंखायो दा ओंखायनो जों खालि नोंथांमोननो जों मेसेज होनो मोनथ'वाखैमोन माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय नाथाय जोङो दिनै नोंथांमोननो क्लियार होबाय जे सकबला मा होनदों जोंनि बे क'क्राझार बिटिआर ओनसोलाव माने 3, 4, 5आव जानाया फाइनाल जाबाय आरो बेखौ लानानै जों गोजोननायबो मोनदों मानोना नोंथांमोना दिनै बयबो मिथिगोन आरो दिनै जायफ्रा दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गासैबो रायजो राजाफ्रा मिथिगोन जोंनि क'क्राझार ओनसोलनि आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नायफैनो हागोन आरो जोंना बियो सोरबा साननो हागौ माने गिदिर ग्राउन्ड जोंना गिदिर ग्राउन्ड नाङा मानोना फिसा मोनसे ग्राउन्डआवनो जायो थांनाय जोङो क'क्राझाराव बे हाई सेकेन्डारि फिल्डआवनो जोङो 2000 माबायाव मा होनो 17आव जोङो मोनसे इन्डियान सकबल माने प्रिमियाम लिग जों खालायखांबाय मानोना बेहाय गोबां मानसिफ्रा मा होनो नायफैदों आरो मोजांबो मोनदों आरो जोंना मा जाहैबाय बे ग्राउन्डआ जोंना 20 आरो 15नि गेजेरावनो जायो जिहेथु जोंना ओंखायनो बांद्राय गिदिर ग्राउन्ड नाङा गतिके ओंखायनो जोङो मोनसे ग्राउन्डआव जों मोनब्रै ग्राउन्ड खालायगोन आरो जों मोनसे ग्राउन्डखौ जों खालि मा होनो अपेनिं आरो क्लजिंनि थाखाय जोङो जागायनाय आरो फाइनालनि थाखायल' जोङो मोनसे ग्राउन्डखौ जों बाहायगोन खालायदों नोंथांमोननि जोंनो सापर्ट नांगोन नोंथांमोननि मददखौ जोंनो नांगोन मानोना नोंथांमोननि मेसेजजोंसो जयथ' रायजो राजाफ्रा मिथिगोन निस्सय आरो मानोना जोङो दिनै बे नेसनेल गेमखौ जोंनि थांनाय जोङो बोसोरसेनि सिगांनो जोंनो अफार होदोंमोन नाथाय जोङो माखासे प्रब्लेमनि थाखाय जों लाबोनो हायाखैमोन जोंनाव अखा बांखानि बिराद जोंनाव दैबाना जादोंमोन जोङो बे समाव ग्राउन्डबो मोननो हायाखैमोन दा बेखौ पस्टपन खालामखांनायनि उनाव जोङो थांनाय जोंहा जेब्ला जोङो
पान्जाबाव जोंहा जि मोनसे जोंहा माने मिटिं जादोंमोन बे मिटिङाव फाइनालिस्ट खालायनानै दि जोङो जि नोंथांमोननो दिनैनि जि डेटखौ होदोंमोन बे डेट मथे जोंना जादों आरो बे खोथाखौ जों बिटिआर सरकारनोबो अलरेडि जनायनाय जाबाय जोंनि बिटिआर सरकारनि जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा अलरेडि मिन्थिबाय आरो बेजों लोगोसे जोंनि इएम दावबायसा माने दावबायसा साराबो अलरेडि मिन्थिबाय आरो लोगोसे जोंनि जि अफिसार स्टाफनि जायफ्रा अफिसारफोर दं बिथांमोनाबो मिन्थिबाय आरो बिथांमोना मा होनदों हयथ' जों सानैसोनि गेजेराव जयैनो मोनसे मिटिं लालायलायबावनाय जागोन आरो बेनि गेजेरजों जोङो गासैबो खामानिफोरखौ साखाफारा मावबाय होननानै जों नोंथांमोननो मिन्थिहोदों दा बेहा मोनसे गाजा गोमजायै जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालायदों आरो निस्सय नोंथांमोननि मददखौ जोङो हास्थायदों नोंथांमोना निस्सय दिनैनि गेजेरजों मेसेजखौ होगोन आरो जुदि माबा सोंनांगौ बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां